बे युपिपिआनो जा बिपिआनो जा पिस आरो इउनिटिनि सार्थआव बयबो जातीय दावहा आरो जातिनि इस्यु आरो जेनेबा नेसनेल इस्यु आरो जेनेबाखौ लानानै खामानि मावनांगौ। खुलुमबाय, आं उदांस्रि बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाथिफैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया दिनै प्रेस कनफारेन्स खालामदों। बे कनफारेन्सआव बिथाङा बुङो रायजोआव जाबाय थानाय जाब्रबथाय आरो उदखारि सोमजिनायखौ खम खालामनांगौ होननानै फोरमायो। जोने समग्र देशत হৈ থকা বিভিন্ন অপৰাধমূলক ঘটনা আৰু ইয়াৰ সৈতে পুলিচে লোৱা ব্যৱস্থা আদি আৰু গোটেই যিটো ন্যায়িক প্ৰক্ৰিয়া সেইটো এটা ষ্টেটিষ্টিকেল ডাটাৰ জৰিয়তে প্ৰত্যেক বছৰে প্ৰকাশ কৰে। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बिजेपिनि संसदआव सफैनाय लोगो लोगो बिजेपिनि गासै दोलोआ गोजोननानै बरायो। हाग्रामा महिलारिया बिटिआरनि बिया बरायगोनखौ गिखांनाय फैदों, उरखाव गोरा ब्रह्मआ फोरमायदों। क'क्राझारनि राजा लामायाव सिनाय मोनै आइजोनि गोथै सह बोखांदों। भारत भुटान सीमायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे गथ'सानि जिउ गोमादों। बर' बिजोंनि जेंनाफोरनि सायाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुजों एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि गोनांथार सावराय जथुम जायो जनता भवनाव। मिज'राम बिसायख'थियाव गिबि मन्त्रि ज'रामथांगा आरो लेङाइ गिबि मन्थ्रिया जेनबाय। खोला चीन लैथोआव आयेन बेरेखा आमेरिकानि दावहा नांग्रा उरांआ हाबफैदों होनना चीनआ फोरमायदों। मध्य प्रदेश, राजस्थान आरो छत्तीसगढ़आव गिबियै बिजेपि मन्थ्रिनि थाखाय मुंफोरा थि खालामनाय जाबाय। हामासनि दावहा दोनथ'नाय हेंथा हासा सान्थ्रिजों गाग्लोबनायखौ इजराइलआ जागायफिनबाय। मणिपुरनि इन्टारनेट सिबिथाय होबथानायखौ 18 दिसेम्बरसिमहालागै हगारनानै होबाय। उरां पिलाट्स PC-7 MK2 नि जाब्रबथायाव तेलेंगानायाव ट्रेनिंनि समाव सानै अख्रांमा सान्थ्रिनि पाइलटफोरनि जिउ गोमायो। मिसं बारहुंखाखौ लानानै तामिलनाडुआव रेड एलार्ट फोसावदों। दासिम 9 जननि जिउ खहा जादों होनना बोथोर बिबानगिरिफोरा फोसावदों। तामुलपुर जिल्ला आइजो खौसेथि आफादा सान्ति रुपा सन्मिलन खुंदों। UPPLआनो जा BPFआनो जा गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जातिनि एजेन्डाखौ लानानै खामानि मावनांगौ, बिथां दिपेन बर'आ बुंदों। खैराबारि माहिरक फावथिनासालियाव UPPL राजखान्थिनि जयनिं हाबाफारि। गुबुन गुबुन दोलो राजखान्थि हान्जानि मावथिफोरा UPPL राजखान्थि हान्जायाव जयनिं जादों। बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय बर' हारिनि माहारि दानाय आरो थामोनथानि थाखाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जर'खा सावराय मेल हाबाफारि लायो। नं 60 समस्ति जायोब्ला हाग्रामा महिलारिया प्रमद बर'खौ 10 खेब खुलुमगोन बुंनायनि सायाव MCLA सन्जय सरगयारिया बिबुंथि होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।